हेलो फ्रेंड गिबियाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय दाना आं बे समाव मोनसे गोबाव दिननि उनावहाय दिनै मोनसे फिसा भिडिअ लानानै फैलायबाय भिडिअआ मोनसे खृष्टानफोरनि मोनसे बियो प्रि ख्रिस्टमास फालिनाय फोरबो आरो बेखौहाय नोंथांमोना गोसो दङब्ला नायफालांनो हागोन बे मोनसे रावनिबो धोरोमखौ एगेन्स्टनि खोथा नङा माने जों बा आं बयनिबो धोरोमखौ रेसपेक्ट होयो मानोना जों दिनै खृष्टान जाबाय हिसाबै जों खृष्टानिटिनि माखासे जे फोरबोफोर फालियो नैबे फोरबोफोरखौ आं दानो दिनैनि बे ब्लगाव देखायनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना मोजां मोनोब्ला बे भिडिअखौ नायलांदो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो उसुबिदाब्ला नोंथांमोना स्किप खालामनानै थांनो हागोन आरोखि नाथाय आं फुलि आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन मानोना बेयाव माखासे गोबां इन्टारेस्टिं मोसानायफोर थागोन बेनिखायनो नोंथांमोनखौ आसा खालामबाय बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांगोन सिङाव थानाय फाथाबारि BCDCनि सिङाव थानाय हामा बाजारनि गेलेग्रा फोथाराव गासै मोनथाम डेनोमिनेसन NLC GBBU एबा BC आरो PELC इन्टार डेनोमिनेसननि खुंगासिनोथि प्रि ख्रिस्टमास सेलेब्रेसनखौ दिनै गाजा गोमजायै फालिनाय जायो हाबाफारि बायदियै इसोरखौ बाख्नायनाय बायदि मेथाइफोर खननाय इसोरनियाव आर'ज खालामनाय इसोरनि गाहाम बाथ्रा फोसावनाय आरो गुबुन गुबुन मण्डलनिफ्राय सफैनो हानाय आइजोफोरा मोसानाय मुसुरनायजों हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो मख'नो गोनांदि 2018 मायथाइनिफ्राय फालिबोनाय इन्टार डेनोमिनेसन प्रि ख्रिस्टमासखौ दिनै 2024 मायथाइसिमाव स्निथि फारियाव आगान होबाय लोगोसे बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै प्रसेनजित बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारि अफ GBBU खौ गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादोंमोन गासै नुथायफोरखौ दानो बे समाव आं नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय बिदिब्ला फैदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे एकमात्र गोथार जाय इसोरनि बिसा जिसु ख्रिस्टनि थैजों जोंनि पापफ्रा मुक्तदान मोननो हायो पृथिबियाव थानाय गासैबो रोखोमनि पाप मावब्रनायफ्रा जिसु ख्रिस्टनि गोथार थैजों मुक्तदान मोननो हायो बे इसोरा गावनि सासेल' बिसाखौनो आखियालाबा बे मुलुगाव थिनहरबाय जायनि गेजेरजों बे पृथिबियाव थानाय मानसिफ्रा पापनि निमाहाखौ मोननो हायो जेब्ला जोङो बाइबेलाव जोङो नायो रमानि लिरनाय 3:23 जोङो नुनो मोनो साफ्रोमबो पाप मावबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय जोङो पाप मावनायनि थाखाय जों इसोरनिफ्राय गोजान जाबायमोन इसोरा ख्रिस्टखौ दान होनानै बियो जोंनि लागै बे गोजान जानाय बायनानै थांनायखौ बियो रेस्ट'र खालामबाय बिनि थैनायजों बिनि जन्म जानायजों दिनै जोंनि बे मुलुगाव मोनसे गेदेर वे अफ लाइफ गोदान दाखांफिनाय गोदान लुखांफिनाय गोदान सोमोन्दोखौ बियो रेस्ट'र खालामबाय बिनि जोनोम जानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव दिनै पापनि निमाहाखौल' बियो होआखै जोंनि गेजेराव बियो रंजानाय आनन्द शान्तिखौ बियो बे मुलुगाव दोनबाय बाइबेला जोंनो फोरोंदों जिसुआनो द प्रिन्स अफ पिस शान्तिनि बियो राजा बे प्रभुआ शान्तिनि मालिक जानायखाय शान्तिया बेनाव दङखाय बे प्रभुआ बे मुलुगाव थानाय मानसिफोरनो शान्तिखौ होनो लागै बे मुलुगाव जन्म जाबाय गोबां मानसिफ्रा जोङो शान्तिखौ मोननो थाखाय
जोङो थाखा फैसा खामायनायजों धोन दौलत खामायनायजों न' बां थानायजों गारि घोड़ा थानायजों गासै सुबिदा थानायजों जोङो सान्तिखौ मोनगोन होननानै जोङो सानो नाथाय दिदोम सान्ति जाय सान्तिया प्रभुनिफ्रायसो फैयो जाय सान्तिखौ जोङो बबेबा बेसाद मुवाफोरनि गेजेरजों मोननो हाया सान्ति अनमुभेबल पिस सान्तिखौ जोङो एकमात्र प्रभु जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंल' मोननो हायो बेखायनो जिसुआ गावनो बुंदों आङो नोंसोरनो सान्तिखौ गालांबाय बे सान्तिया आंनिनो संसारा जेरैबायदि बे सान्तिखौ होयो आङो बेबायदि सान्तिखौ नोंसोरनो होआ I leave you peace आङो नोंसोरनो बे सान्तिखौ गालाङो नोंसोरनि गोसोआव उसाव बादाव दाजा निराशा दाजा बोलो गैयै दाजा बे सान्तिखौ होनो थाखाय आं बे मुलुगाव फैबाय जेरै बे बुहुमाव बे जिसुनि जन्म जानायखौ मोजां मोननाय हामजानाय साफ्रोमबोनि जिबनाव बे सान्तिया थायो बे गोजोननाया थायो जाय गोजोननायखौ जोंनि रोंनायजों जोंनि दंनायजों जों मोननो हाया बे प्रभुआ बे मुलुगाव जोंबादि अशान्तियाव थानाय दुखुआव थानाय निराशायाव थानाय नाख्रेबजानाय गाख्रेबजानाय अलखनाव थानाय मानसिफोरनो जोङो सान्ति होनो थाखाय बे प्रभुआ जोनोम जाबाय गोबां टाइमाव जोङो जोंनि जिबननि आसाखौ जोङो मिथिनो मोना जोङो बहा दङ बहा थांगोन मा जागोन नाथाय प्रभुआ जोंबादि आसा गैयै मानसि जोंबादि निउफाय जानाय मानसिफोरनोहाय आसा होनो थाखाय बे प्रभुआ जन्म जाबाय इसोरा गावनि सासेल' बिसाखौ बे मुलुगाव थिनहरदों अनसोनानै बे बुहुमाव थिनहरदों जायनि गेजेरजों जोङो आसाखौ मोननो हायो निराशायाव थानाय मानसिफ्राबो आसाखौ मोननो हायो नो मेटार नोङो जिखिया अबस्थायाव थाया मानो जेसेबां मानसिफ्रानो जेसेबां मुलुगनि मानसिफ्रानो बे प्रभुनि खाथियाव फैगोन जायफ्रा बेखौ गाबज्रिगोन बे मानसिफोरनि जिबनाव बे आसाया दं बेखायनो जिसुआ बुंदों ओइ बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर नोंसोर आंनियाव फै आङो नोंसोरखौ जिरायहोगोन आरो नोंसोरो आंनियाव जिरन मोनगोन बे इसोरा जोंनो आसा होनो हानाय इसोर जानायखाय बे इसोरा बे प्रभुआ जोंनि लागै जायगा थाम थिम खालामनो बियो सोरगो रायजोआव थांनानै दङ बाइबेला जोंनो खोन्थादों बे प्रभुआ बे इसोरा जोंखौ अनसोनानै गावनि सासेल' बिसा प्रभु जिसु ख्रिस्टखौ बे मुलुगाव थिनहरनायनि गेजेरजों जोंनो जोबनो गैयै जिबनखौ होनो परित्राननि लामाखौ होनो बियो बे खामानिखौहाय मावलांबाय दिनै मुलुगनि मानसिफ्रा जेसेबां मानसिफ्रानो बे प्रभु जिसु ख्रिस्टखौ जोङो फोथायगोन बिसोरो जोबनो गैयै जिबनखौ मोनगोन
Down